हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दायो जोङो थांनो नागिरदों सालबारियाव। ओमफ्राय नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय नङा होमबा दिनैनि भिडिअआ मा। दा आङो थांनो नागिरदों आरोना मा लाबोनाय जायो नायनोसै। ओरैबायदि खामानिमोन माने आं बे साननैसोआ ब्लगखौनो लाथ'नो मोनाखैमोन आरोना। ओरैनोथ' ब्लग लाना दोनखानाय दङआनो, आलासि फैनायफोरनि दाखालिनियानो दङ। आङो एडिटिं खालामनोनो सम मोनाखै, थेवबाबो आरो नै दा भिडिअबो बानायगासिनो आङो। ओमफ्राय गाबोनहायथ' 1 तारिख जाहैबाय बैसागोनि, ओंखायनो दिनैहाय एसे माने शपिं खालामहैनोसै आरोना। ओमफ्राय बिराद खामानिमोन, न' लिरनाय जि सुनाय, जिहेतु बैसागो एकदम गाबोननो 1 तारिख। ओमफ्राय थेवबो आङो जेबो ब्लग लानाय जायासै, खामानि मावनाय मा मावनायफोराव आथुर आथुरनो मावबाय। ओमफ्राय नै दासो आङो ब्लग लाबाय आरोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो। दा थांनोसै आरोना सालबारियाव। Uno la de Lili. आं नोंसोरखौ बावफुंजोंसो थांदों ना मादोंबा जाबाय दङ लानसं फैयो। बिराद समायगोनथ' मानसिना कालारा। माबाया फिसा फिसाखाय मोजां मोनदों। दाखालि जसना लानायसै बेलेग ना? माइनि इखौनो लादो होमबालाय, इखौसो मोजां नुदों। नै नाङा इदि गाननो नोङो, इ कालारखौ दिनै इदि फसायोना इयो। लानोसै ना? ओमफ्राय नै गासिबो नै 300 निखौ आरोना नै ना फंबाय? बेफोरबो गासिबो आरोना। ओमफ्राय नै इल'सो आलादा खोमा दामा। लकेल माथानो। लकेल माथा दे इखौ लानोसै ना? नायगोन ना बेलेग नायगोन? ओमफ्राय लोगोफोर दायो न'आव मोनफैबाय आरोना जोङो। ओमफ्राय दाथ' नै एकदम मोनाब्लि जाबाय। भिडिअखौबो बांद्राय मोजां नुनाय नंला खोमा आरोना। दाथ' गाबोन बैसागोनि 1 तारिख नालाय, दिनै आं एसे शपिं खालामहैदोंमोन। ओमफ्राय फैबाय नै। दायो आङो नोंथांमोननो देखायनोसै आरोना सोर सोरनो मा मा लाबोदों। आङो एसे फिसा रायलायनांगोन, मानो होनना बुङोब्ला आङो गाबोनसो 1 तारिखआवसो होनो नागिरदों नालाय। ओमफ्राय बिथिंजा आइया इसुङावहा खुंखा एवगासिनो आरोना, खुंखाजों दाउ बेदर। ओमफ्राय आङो देखायलांनो र' सोर सोरनो मा मा लाबोदों, आरो सोरनोबा लाबोबावनो हायासै, लाबोगोन आङो। दिनैहाय आं सोर सोरनो लाबोदों बेखौल' नोंथांमोननो देखायनोसै आरोना। गाबोन 1 तारिखआव आं होगोन। फार्स्टआवनो नैबेखौ आङो आंनि जोनोमगिरि आइनि थाखाय लाबोदों आरोना। मानो होनना बुङोब्ला आगोल उन्दैयाव बिसोर जोंनो होयोमोन, जिहेतु दा जों देरबाय लावबाय इसेबाबो होनो हानाय जाबाय, जिहेतु माने खम दामनियानो जा दामिनियानो जा अननानै होनाय बुस्थुआ अननाय थायो आरोना बिरादनो। ओमफ्राय आङो
बैसागोखाय आरो जिहेतु मोसागोन आइमोना गोमो कालारनि नैबेखौ लाबोदों आरोना आइनि थाखाय। आइया आगोल जों उन्दैबाथाय गाव दख'ना लायाबाबो जोंनो माने आंनो होथारोमोन आरोना, जेन'बा उन्दै समाव गस्ला गांसेबाबो माने खम दामनिबाबो होथारोमोन। आरो एसे देरनानै दख'नाबो जेथिया सिख्ला जाबाय एथिया दख'ना होनाय जाबाय आरोना, गाव लायाबाबो आंनो होथारोमोन। ओंखायनो आं बे खोथाखौ दिनै फुंनिफ्रायनो सानगासिनो आरो दिनैथ' बिराद खामानिमोन जोंहा न' लिरनाय जि सुनाय, जिहेतु गाबोनो बैसागोनि 1 तारिख बयबो देलाय मालाय थागोन, ओंखायनो दिनैनो फुरा खामानिखौ मावस्रांजोबखाबाय आरोना। ओमफ्राय आं सानगासिनो फुंनिफ्रायनो आं दिनैहाय आइ बाबानो माबा मोनसेबाबो गिफ्ट लायगोन आंनि गोसोजों, आं जेसेबांनि हायो बेखौ लाबोगोन होनना आं हासबेन्डखौ लोगो लाखादों आरोना। ओमफ्राय दा फाइनालि आं लाबोबाय नै, बिराद खुसि आङो। दा आइया फसायगोन ना फसाया मिथिया, गाबोन फुङाव होबासो मिथिसिगोन। बेखौ आइनि थाखाय लाबोदों आङो गोमो कालारनि। ओमफ्राय आरो बेखौ बाबानि थाखाय लाबोदों। ओमफ्राय बेजों लोगोसे बाबानि थाखाय गामसा, ओमफ्राय गेन्जि गांसे बेखौ लाबोदों आरोना। ओमफ्रायो नैबेखौ नोंथांमोनाथ' आंनि ब्लगाव गेजेर गेजेर नुनो मोनखायो, मादै सालबारिनि मादै। ओमफ्राय बे मादैनि थाखाय आं बेखौ लाबोदों आरोना। माने आङो बिनो बे साननैसोआवनो माने दाखालि बावैसो गोमो कालारनि गांसे होदों आरोना, जायखौ आं नोंथांमोननो दायो देखायखांबाय। नैबेफोरबायदि गांसे होदों आरोना आङो बेनो, बारा गोबाव जायाखैनो। ओमफ्राय बिनिखायनो आङो दिनैहाय बेनो बैसागोनि 1 तारिखआव होनो थाखाय बे खायमा कालारनिखौनो लाबोदों आरोना, मादैनि थाखाय सालबारिनि मादै बेनो लाबोदों आरोना। बेखौ बे मिथियानो, गाबोन आङो 1 तारिखआव होबासो मिथिसिगोन आरोना, खुलुमनो थांबा। बेखौ लाबोदों आङो सालबारिनि मादैनि थाखाय। नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिखागोन आरोना, ब्लगाव नुखाबाय थायो गेजेर गेजेर, सालबारिनि मादै होनबाय थायो आङो। ओमफ्राय आरोबाव नैबे गांसे, नै गोजा आरोना बिदि फारियाव जिं जिङाव। ओमफ्राय नैबे आं दानि नोंथांमोननो देखायनाया खायमामोन, नै बे आंनि आइनि थाखाय नैबे खायमा फारि गोनाङा। ओमफ्राय नैबे गोजा फारि गोनांखौ आं लाबोआखै दे, आंनि आइया लाबोदों। बेखौ लाबोदों सालबारिनि मादैनि थाखायनो आरोना। नैबे दख'नाखौ आंनिफ्राय आं होसिगोन, ओमफ्राय नैबे दख'नाखौ आइया होगोन आरोना सालबारिनि मादैनि थाखाय। दहाय लाबोदों आइयाबो, आइया बेखौ लाबोदों मादैनि थाखाय। ओमफ्राय आं जिखिनि शपिं खालामनानै लाबोदों बेखौ जोंहा आइया मिथिया आरोना। हासबेन्डजों आंजों दसे थांब्रबनानै लायना फैदों सालबारियाव। ओमफ्राय नैबे ब्लाउस गांसे आंनि थाखाय, बेनो आरो आंनिया। ओमफ्राय आरो नोंथांमोना साननो हागौ आरोना, फेमिलियाथ' जोंहाना गोबाङानो नालाय, ओमफ्राय गासिबनोबो होजोबनो हानायाथ' माने पसिबोल नंखाया। गासिबनोबो माने होजोबनो हानाय दानो आंहा माने बेबायदि केपासिटि जाथ'वाखै आरोना, बेबायदि गोहो जाथ'वाखै। जिथिया आंहा जागोन आं बयनोबो होगोन। गोसोआलाय सानो बयखौबो खुसि खालामनो, बयनोबो होनो, खिन्थु फैसाजों जाहैस्लाबजोबा आरोना। दा आङो आइ बाबानो लाबोदों, बिनिफ्राय नेक्स्टआव गाबोन नङाबा सबनिया आङो आंनि बिखुमजो आइ, बिहाव बाबा आरो आंनि बिबोनां बिसोरनो थाखाय लायगोन आरोना। ओमफ्राय दा दिनै आं बेखिनिखौनो लाबोथ'नो हाबाय। स' गाबोन होनोसै आरोना 1 तारिखआव। ओमफ्राय खुसि आङो बेखिनिखौ लाबोनो हानानै, जेसेबांखिनि दामनियानो जाथों, खिन्थु आंनि गावनि फैसाजों लाबोनाय नालाय हेपि आरोना। ओमफ्राय दा दिनैहाय माने हरावनो दायो आइया जोंहा खुंखा एवगासिनो आरोना। दा खुंखा एवनायखौ एसे नायहैनोसै, नोंथांमोननोबो देखायनोसै आरोना।
बेदरजों एवगासिनो आइया बेखौ मैखुनखौ जोंहा गाबोन 1 तारिखआव जानो लाबोखाबाय आरो ना मा गाबोन 1 तारिखआव जोंहा जागोन बेखौ ओंखायनो लाबोखाबाय दिनैहाय बायनानै माने ओरैनोथ' जाबायानो थानाय जायो होमबाबो गाबोनो जोंहा 1 तारिख नालाय बैसागोनि ओमफ्राय प्रसाद होगोन नालाय न'आव ओमफ्राय निरामिस जागोन ना ओंखायनो माने मैखुनखौ लाबोनानै दोनफैखानाय जाबाय आरो ना दिनैहाय ओमफ्राय बिथिंजा नै दानि न' लिरखांनानै जादोंमोन आङो ओमफ्राय आग्लायबाय आरो ना तरमुस ओमफ्राय नै बुट सोमना जानो थाखाय लाबोदों एसे दहाय लाबोफाखादों आङो ओमफ्राय नै बिथिं दङ बानलु सिब्र' ओमफ्राय बिथिंहाय आंना बिमाया एवगासिनो दङ खुंखाजों देलाय बोखारलाय खुंखाजों नै अ माय गड जा मोदोमखाबाय खुंखा मानिमुनि आलु बानलु गोरसा होनानै दाउ बेदरजों एवगासिनो आरोना हरबाबो जानोसै ओंखामजोंबो गोथाव जाथारगोन इयो ना ओंखामजोंबो जानो हागोन खुगा गोजा जाग्रोनोसै एसे ओरैनोथ' खुगा गोजासो जाखायो खुंखाजों दाउ बेदर आलु मानिमुनि ओमफ्राय ओंखामबो संखांबाय खोमा ना मा दालि ओंखाम मोनबाय ओमफ्राय खुंखा एवगासिनो नै नोंथांमोना सोर जाखो आरो सोर जानो नागिरदों खोन्थाहरदो दे कमेन्टआव जोंहा दिनै जाखानोसै आरोना दिनै जाखानोसै माने दिनैनो जायो खोमा ना गाबोन जायो मा बांसिनानो दिनै जायोना इसाबोथ' दिनै जाबायनो नानि मोना बेदरजों जाबाथाय दिनैनो जायो बांसिनानो 1 तारिखआव 1 तारिखआव प्रसाद होयो माबा होयो ना जोंहाबोथ' गाबोन प्रसाद होगोन ओंखायनो दिनैनो जाखानोसै आरोना नोंनि खांख्राइ थेबनाया जायाखै मा खेंख्रा जादों नोंनियानो आं दुगैखांना ओरैनो थेबलाबायनायानो ओमफ्राय ओंखामाथ' मोनबाय होमबा ना आं दै एसे लोंनि र' दै गांदो सोर आंसो लाबोदो इनि मबाइलखौ नै उन्दुनासो दङ इयो फोजादोंमोन आङो खुंखा जानो फै होननानै मोनबाय होनना इयावनो लांनांगोनो बिसनायावनो ओमफ्राय लोगोफोर नै खुंखा एवनाया मोनबाय आरोना खुंखाजों दाउ बेदर खुंखा आलु मानिमुनि ओमफ्राय मा होखोथाय साखि नायनोसै आं खेरादाफिनि सोरबा माथिगालदाबबो होनो संख्रि नांखादोंथ' संख्रि नांदों नाङाखै दावराव जागासिनोमोन संख्रियानो नांखादों बरिया जाखादों माने बेदरजों एवबा साबसिन जाखायो आरोना खुंखाया लामानो टेक्सि जादों मा नङा माने आं गोखा जागोन होननानै सानदोंमोन गोखा बारा जानो हाया नालाय आङो ओमफ्राय मा होनो रुगारनानै माबाग्रोदों आरोना माबाखौ खुंखाखौ रुगारग्रोदो ओमफ्रायसो एवदो रुगारना गारनानैसो एवदो खुंखाखौ टेस्टि जाखादों थबसेबो गोखा जायाखै जाबाय दे नै बेखौ आंनि हाजबेन्डनि थाखाय हैनोसै आरोना उन्थियानो मालाय बिसनायावनो साखि नागिरना आं लाबो होनगासिनो दा हैनोसै आरोना नै नोंबो साखि नायहांगो नै द' आजौ या
दै दै लोंग्रोनो udah थोरसियाव लालायनानै जाद' ओंखाम जाखानोसै नालाय दै लोङोनो बिदिनो बुरजा एफारसेखाय रेनाखै माबायो दैया गोलैगोन दे बिसिनायाव गोलैगोन माबाया दैया तामाम गोथाव जाखादो आयु जि गोथाव जादोंमोन माबाया गोखा जायाखै रुगारना गारदो माया माबाखौ मा होनोमोन खुंखाखौ रुगारना गारदो जानानै खोन्थालाय टेस्टि नोङो नोङो टेस्टि जाखादो आंबो प्लेटसे जाबाय आंबो लोगोफोर जोंहा खुंखाबो जाबाय बेनिफ्राय दायो हरनि ओंखाम जानो नागिरदों आरोना नै जागासिनोआनो नै आंबो जानोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय